Finally, पैसा दो बिदि माबा शुटिंनि टीमनिफ्राय आं गिफ्ट मोनबाय आरो बेखौ दे थादो गासैबो इउटुबार फट' लानो दे हेल' गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल ओमफ्राय दायो जोङो थांनो ओंखारबाय सुदाव तेजपुरसो बेरायनो फैदों जों मिथुजों आंजों ना एसे आउटिं गोजानावसो थांनो हाला तेजपुराव फैबायना फुं मर्निं दा 5टा ना 6टा बाजिबाय ओमफ्राय ब्लग एडिटिं ओमफ्राय बिनि मेकआप होनाय ओमफ्राय आंना बिना मेकआप ओमफ्राय आं दायो नै मर्निंनो मेरिगल्ड बिस्कुटजों ब्लेक टि लाल चाय ओमफ्राय दायो तेजपुर बेरायगोन स' नायलांबाय भिडिअ जोबजासिम अबाव बेरायो दा दिनै चलो जोंनि ट्रलि जोंनि रुम नैबे जोंनि रुमजों थानाय थाखायो जोंबो दा माबानि रुमा बे रेन्ट 5,000 पार डे नैया थेलामाराना नोंसोरना थेलामारनि ब्लगार मा नाममोन अनुस फेमिलि ब्लग दा बयबो साबसक्राइब खालामना होबानो जाबाय आंनि फ्रेन्ड्सफ्रा औ दे थेंक इउ दे खुलुमबाय गासैखौबो आंनिखौ नायना हो आं गोदानसो गोदानबा बिराद स्मार्ट दे दे हामदो दे थादो गासैबो इउटुबार फट' लानो दे Again good morning guys दायो तेजपुर थांनोसै बेरायनोसै र' नायलांदो जों दायो बबेबा जंगलाव हाबगासिनो मिथुजों जों नै बिथिं अर सायगासिनो खारना फैनायनि खोथाथ' ना मिथु वा मिथु हेन्डसाम लागसे रे बगा लागसे बगा अ इथिंजाय फार्स्ट टाइम आं फैफेराखै बे जायगायाव फैबाय दा दावखोनो हायाबालाय जोंना गारिया हागोन ने मिथु बोखोनांगोन जों हायाबा मोजांथार जायगाया अ इदिनो थिगानो दे शिलं मोनलायलायदों लामाखौ मारै मोनदों लामाखौ आगै ओइनि गाहायाव फुख्रि दंबावो अटास भिउ बेनो मारना लामायाथ' गिलायलाङोहाय मानसिनि लामाफोराव जायगा मोजांथार दं माने इथिंनि भिउआ गाहायावबो न' दंबावो जासोदां इ गाहायावथ' बिदि गामि न' दं होननानै सानबावाखैमोन आं जि मोजां मोनदों नै फट'आव मालाजिं ओंखारा स्पिड खालामनाय ओइ दंफां मोनसे माथो बायहांहां फिसा लामाया दंफां दंफाङा रं टार्न मारिफ्लांदोंमोन जोङो सेस लावसिगौमोन ना मिथु रं टार्न फैफ्लांबाय सिदा फालोनो रं टार्न फैफ्लांदों लोगोफोर रं टार्न हेलौ नंगुबारियाव नैया बमब्रागुरि दलं सिङाव ब्रिज सिङाव थांगासिनो दं ओमफ्राय ब्रिजआ लाइटआ दं बेनिफ्राय एसे लाइट जाहाज Berainw मोजांथ' मोजांहाय no बेलेग उनाव शिलंफोर बायसा नुदों ना मोजांथार ना दा एसे भिउखौ देखायनि आङो बमब्रागुरि ब्रिजनि सिङाव मा दङ नैया बिदि जिरायग्रा दङ नैया
मोजांखा बिदि जिरायग्रा दं आरो फैनानै मोजां मोनबाय माइन्ड फ्रेश जानायनि थाखाय ओमफ्राय इथिं सुट लानो थांगासिनो दङ ओमफ्राय सुटनि थाखाय एसे मोजां प्लेस ओइ नैबेयाव लायगोन सुटआ आं वाइड एंगेलावसो लादोंना बेखायनो न'आवबो जानो हागौ ओमफ्राय बर्ड दङ इथिं ini namu dengan bot wah so logoफोर finally आं सफैबाय भमरागुरि ब्रिज नि सिङाव नैया हिट आगोल जों फैनायावथ' मोनसेल' ब्रिज दंमोन दा मोननै जाहैबाय निया थांलायलाय फैलायलाय रेफ्रा किउट कापल्सफोरा जिरायनो हायो आरो फैनानै बैयाव सुट लागासिनो दं आं आरो बेयाव दसे जिरायना थानोसै मर्निं आं अनलि फर साहा लोंदो ओमफ्राय जेबो जायाखै नियाव जिरायनानै बिराद मोजां मोनदों ओरैबायदि फ्रेश हावा सब फैगासिनो दं निया बाहाय बिनि जिरायनो बिराद मोजां जागोन गरम बोथोराव आरो साइना दङ नायनि दंफां लाइफांफ्रा ओमफ्राय इथिं गारि खारबाय थायो कन्टिनिउ नायबाय था आरो जिरायनानै नैया फार्स्ट सुट जोब्बाय ओमफ्राय नेक्स्ट नो सेटआप शुटिंनि दायो ड्रेस चेन्ज खालामगोन नैबे काजिरङा हाउसआव बर'आनो ना নহয় শিকি আছে বৰ শিকি আছে অলপ বুজি আছে আৰু এইকাৰণে মাবা লাগে নি শুটিং খালামবা Sudah kembali nak? Iya. Wardrobe ke sana. Thank you. Maba deh ya, shooting lah ba. Maba lah ya baru sulai na. Langhin aru moi iman no ho. Oh. Your husband wife. নমস্কাৰ Husband. Moi langhin aru. Langhin aru no. Hai. Langhin. Ada awak aku. Bokolia. Labor. Itu mau buat. Iya, mau berapa dong? Paling yang kamu udah kenal. गोबां मानसि फैबाय दायो नै पिकनिक जानो सोरबा बेरायनो दायो सुट लागासिनो दङ नैया बिराद मानसि गासिनो दङ स्टिं एन्ड अर माबा वारेस मोनसे मबाइल लाबाय थ' बे मबाइला बिराद मोजां इउज जादों माने अनलि फर वाट्सएप आंनिबो नङा बिनिबो नङा जोंनि सानैनि गेजेरनि आरो एक्सट्रा सिम एक्सट्रा मबाइल बेयाव मात्र वाट्सएप एन्ड कल थ' कलथ' जों रेसपन्ड होखाया वाट्सएपआवनो मेसेज खालाम बयबो गाज्रि दामोन जायफोरा जुदि इम्परटेन्ट नांगौबा बिसोर वाट्सएपआव मेसेज हरबानो जाबाय प्लास दख'नाफोरखौ बेयावनो स्क्रिनशट खालामना हरबानो जाबाय नाथाय नोंसोरमोना स्क्रिनशट खालामनानै हरबा जों मिथियो जे बे दख'ना बेयो माने दख'नानि कालार बाय कालार बेलेग बेलेग प्राइस थायोथ' बेखायनो स्क्रिनशट खालामनो फट' हरबानो जाबाय वाट्सएपआव बास बे नाम्बार वाट्सएप दङ आरामसे र' नाम्बारखौ बुंनि आङो नाम्बारा जाबाय 7636031070 आं स्क्रिनाव होगोन कन्टेक्ट खालामबानो जाबाय जायफोरखौ लफाइनि नांगौ एफएनएफनि नांगौ बिबारनि नांगौ पाटनि नांगौ माबानि नांगौ जाबानि नांगौ जि नांगौ मोनगोन आरो ना दे कन्टेक्ट प्लिज एरोप्लेन रेस्टुरेंट ना मोनसे केस हम बैंक में नहीं जा हम लाखन जागोन ना खालिबो गना लाहले फैजोबनायालाय भमरागुरि दलंनिफ्राय बिदाय लानोसै नायया नावा
3000 ना मालायनो गाखोबा ओमफ्राय बे हाउसखौ मोजां नांदों द फेमिलि धाबा फ्लावर बहुत अच्छा है so Bisa ayo mari mendoy bela ya boy kiro sira. rhino flight হ'ব নেকি Nah, bapak ni ba. जिरायबाय जों गासिबो Fwibai tiang tiang break माबाया बेसेनाव दं नैया दायो जानोसै जोंना नैबे vegetable नैबे fish नैबे आचार दालि बिराद टेस्टी जाखाव तेजपुर दायो जोङो तेजपुर सक बाजाराव दङ नै बे सक बाजार सक बाजाराव एसे सुट दङ बेखौ लानोसै नै बया तेजपुरनि हटेला आदित्य हटेल सेन्ट्राल पइन्ट गिदिर हटेल दे बाटा शोरूम नै सुट टाइम Close up. गासिबो बाटानि दायो बाटानि शोरूम ओमफ्राय नायनोसै मा मोनो बोराय बोराय नुयो आरो कालेक्सना बाटाना बे गन्ना जुस लोंनोसै नैया सक बाजार ना मेन रोड सक बाजाराव नैया सुट सोलिगासिनो दङ ओमफ्राय आं गन्ना जुस लोंनो गन्ना जुस माबा शुटिंनि टीमनिफ्राय आं गिफ्ट मोनबाय आरो बेखौ माला गिफ्ट थेंक इउ सो माच आरो बे माला बादिनो एलबामाबो जोंथिं आरो मोजां सुपार हिट जाथों थेंक इउ दायो जोब्बाय ओमफ्राय जों थांनो लांसै डाइरेक्ट रुमाव थ' दायो जोङो सफैबाय ओमफ्राय दिनै ब्लगा एसेनोसै थेंक इउ बाय बाय